माजबाद पुलिसनि सिग्रोमनायाव फिन गान्जा जब्द खालामदों। माजबाद पुलिसा अपारेशननि समाव 28 किल'ग्राम गान्जा जब्द खालामनो हादों। माजबाद आरो लालपानी पुलिसा सिग्रोमनानै खलानिपारा गामिनिफ्राय AS27B0244 नम्बरनि गंसे स्कुटिनिफ्राय गान्जा जब्द खालामनो हायो। पुलिसा जब्द खालामनाय स्कुटियाव गाखोनानै थानाय सानै स्मागलारखौ हमदों। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला सानै सिखाव फालांगिरिखौ माजबाद थानानि बेन्दोङाव थानाय 5 नं माजुलि गामिनि प्रदीप मोसाहारि आरो अदालगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय गेलागाव बेतबारिनि अचिन्त बर' होननानै सिनायथिनाय जादों। जब्द खालामनाय गान्जानि मुलुगनाङारि अनुमान खालामनाय हाथाइनि बेसेना 15 लाख रांसो जागोन। बे जाथायखौ लानानै माजबाद पुलिसा सेक्सन 53/25 नि सिङाव केस रेजिस्टार खालामदों। घर कत আপনার? गेलागाव। गेलागाव कत? 1 নম্বর गेलागाव। এটা উদালগুড়ি? থানা কি উদালগুড়ি? उदालगुरि। কোরপরে নিয়েছে গাঞ্জা কিনে? কোরপরে নিয়েছিল? কোরপরে নিয়েছিল গাঞ্জা কিনে? मोर प्रदीप मोसाहारी। ঘর কত? 5 নং মাজুলি। 5 নং মাজুলি। গাঞ্জাটি স্কুটিত লৈ গিয়েছিলে? গৈছিলে। কোরপরে নিয়েছিলে? বহাৰপৰা। বহাৰপৰা। অৰুণাচল প্ৰদেশৰ পৰা? হা? অৰুণাচল প্ৰদেশৰ পৰা? অ। কিমান কিলো আছিলে? 28 কেজি। अदालगुरि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। अदालगुरि नोगोरनि गलमा सकआव गोदानै केगवायारि अट'मबाइल्स बेखेवदों। गलमा सकनि ब्रह्म पेट्रल पाम्पनि साखाथियाव सुजुकी, हुन्डाई, मारुति कारफोरनि रिपेयारिं, वाशिं, नांगौ रोखोमनि खालार होनाय जायो। लोगोसे बेवहाय अरिजिनेल पार्ट्सफोरखौबो मोननो हागोन।